rupees. Basumatari, she scored 4 letters. Okay. फादगावनि जन बस्क' फरायसालिया मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। थांनाय 2013 मायथाइयाव क'क्राझार जिल्लानि फादगाव लाब्राबटियाव गायसनजानायनिफ्राय ओनसोलनि फरायसाफोरनो गुनगोनां सोलोंथाइ होबोबाय थानाय जन बस्क' फरायसालिया देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनायजों लोगोसे बिदाय फोरबो खुंदों। मख'नो गोनांदि थांनाय 2023-24 मायथाइनि मेट्रिक आनजादाव जन बस्क' फरायसालि लाब्राबटिनिफ्राय गासै 62 फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव जिरायदोंमोन आरो बेनिनो 62 फरायसाफोरा गासैबो उथ्रिसारनो हादों। सा 62 फरायसाफोरनि गेजेराव सासे डिस्टिंशन, सा 11 स्टार मार्क, सा 42 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन आरो सा 7 फरायसाफोरा सेकेन्ड डिभिजनाव उथ्रिसारनानै फरायसालिखौ 100% जाफुंसारनो हायो। उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ दिनै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मान बिलाइ आरो आर'नाइ होनानै बरायनाय आरो बिदाय होनाय हाबाफारि लानाय जादों। बेजों लोगोसेयैनो बर' आयदायाव बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार लाखिनो हानाय थामहिनबा बर' एमएल आयदायाव 97 नाम्बार मोननो हानाय ग्ल'रि बसुमतारीनो रुंसारि राथुल नार्जारि गोसोखां बान्था महरै नोगोद 5,000 रां आरो उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो गोजौसिनाव जायगा आवग्रिनो हानाय दुलुरानि नार्जारिनो नोगोद 20,000 रांनि बान्थाबो गथायनाय जायो। हाबाफारियाव फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि चन्दन ब्रह्मजों लोगोसे फरायसालिनि गानायं गिलबार बरगयारिया बेबायदि जाफुंसारनायखौ लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों हाबाफारियाव फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि चन्दन ब्रह्मजों लोगोसे फरायसालिनि गानायं गिलबार बरगयारिया बेबायदि जाफुंसारनायखौ लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों गोजोननाय फोरमायदों। जोंनि सेन्ट जन बस्क' स्कुलनिफ्राय गासै 62 गथ'फ्रा मेट्रिक परिखायाव जिरायदोंमोन आरो बे 62 गथ'फ्रा गासैबो पास जाजोब्बाय। बिनि गेजेराव सासे डिस्टिंसन मोनदों आरो 55 फार्स्ट डिभिजन मोनदों आरो 7 सेकेन्ड डिभिजनाव पास जादों। दा जोङो गोजोननाय मोनदों जोंनि स्कुलनि नाजानाय आरो गथ'फोरनि गावसोरनि नाजानाय बिमा बिफानि हेफाजाब बेखौ मोननानै जोंनि गथ'फ्रा गासैबो पास जाजोबनो हाबाय आरो देग्लायनि जे बेच बे बेचआ 6 बेचमोन 6 टाइम एपियार जाबाय बे स्कुलनिफ्राय आरो फार्स्टनिफ्राय दिनै 6 बेचसिमाव बे स्कुला 100% रिजाल्ट लाखिनो हादों आरो बिनि गेजेराव देग्लाय साबसिनै जोङो पारफर्म खालामनायखौ दिन्थिनो हादों। बेनि थाखाय आङो गासै गारजेनफोर आरो जोंनि गथ'फोरखौ जायफ्रा पास जाबाय बिथांमोनखौ आङो साबायखर बावो। दिनै मा हाबाफारिनि गेजेरजों फेलिसिटेसन हाबाफारिखौ मावफैनाय जादों? दिनै जोङो गासै जोंनि पेरेन्टसफोरखौ लानानै जोंहा 800 स्टुडेन्ट दङ। बे 800 जन स्टुडेन्टसफोरनि बिमा बिफा गारजेनफोरखौ लाफानानै जोंनि 62 जाय गथ'फ्रा मेट्रिक परिखा पास जाबाय बिसोरनो मोजां लामाखौ दिन्थिनानै होनो थाखाय मोनसे आदर्श गोनां प्रग्राम खालामनायनि गेजेरजों जोङो बिसोरनो मान बावदों जेन' बिसोरो गावसिनि भबिष्यत जिबनाव गावसिनि जिबननि थाखाय सिन्था खालामनानै मोजां सिन्थाधारा खालामनानै मोजां मोनसे टारगेट लानानै मोजाङै फरायनो हायो। जोङो दहाय खननैसो जोङो इसोर आफानाव आनान गसाइनाव जोङो आर'जबो गाबबाय गारजेनफोर गथ'फोर गासै स्टुडेन्टफोर ज' गसंनानै बिथांमोननि थाखाय जोङो आर'ज गाबबाय बिथांमोननि जिबना जेन' साक्सेसफुल जायो आरो बिथांमोना जे स्कुल कलेजफ्राव एडमिसन लायनानै फरायहैगोन बेयाव जेन' बिसोरो मोजां रिजाल्ट खालामहैबावनो हायो।
ग्रेजुवेसन देबो लाफानाय जादों बेनो ग्रेजुवेसन दो जोंनि स्कुला जिहेतु आप टु क्लास 10 सिमल' जोंनियाव 10 पास जानानै थाङोब्लानो जोंनिफ्राय बिसोरो गबाय बेनिखायनो जोङो बेखौ ग्रेजुवेसन डे होननानै जोङो फालियो बिथांमोना दिनैनिफ्राय जोंनि स्कुलजों लोब्बा गैला आरो बिसोर पास जानानै थांबाय गुबुन गुबुन कलेज आरो स्कुलफोराव फरायहैसिगोन आङो दानि रिजाल्टनि थाखायबो जोंनि गासै गार्जेनफोर आरो गासै जोंनि गथ'फोर गासैनिबो कअपारेसन सहाय सहजुगनि थाखाय आङो साबायखर बावो जोंनि गार्जेनफोरनि सहाय सहजुग नङामोनब्ला बिथांमोना गाव गावनि गथ'फोरखौ मोजाङै जोथोन लानानै जोंनो गथायामोनब्ला आरो जोंनि फोरोंगिरिफ्रा खस्थ' खालामनानै गावसिनि गियान बुद्धिखौ बाहायनानै जोंनि गथ'फोरखौ फोरोङामोनब्ला शिक्षा होआमोनब्ला जोङो बेबादि रिजाल्ट मोननो हानाय नङामोन आरो बिसेसकरि जोंनि नैबे सेन्ट जन बस्क' स्कुला मोनसे गामि ओनसोलाव थानाय स्कुल जोङो खम फिस लानानै एकदम नमिनेल फिसल' लानानै जोङो शिक्षा होयो आरो बिनि गेजेराव जोंनि मानगोनां डाइरेक्टर दं मानगोनां डाइरेक्टरा जोंनि गथ'फोरनिफ्राय फ्राय 25निफ्राय 30 जन गथ'फोरखौ बिथाङा गावनो स्पन्सर खालामनानै फोरोङो दा बेबादिनो जोङो गामि ओनसोलाव थानायखाय गोरिब गुन्द्राफ्राबो जेन' जोंनि पेरेन्ट जायफ्रा बेबस्था होनो हाया थाखा फैसा फिस होनो हाया मोजाङै बिथांमोनाबो जेन' इडुकेसन मोजां इडुकेसन मोननायनिफ्राय जेन' उन स्लदनानै थानो गोनां जाया बिनि थाखायनो जोंनि मानगोनां डाइरेक्टर जेफ्रि इस्लारिया गावनो गोसो जानानै बे जायगायाव फैनानै बे स्कुलखौ खुलिफैदों 2013आव आरो दिनैसिम बे स्कुला मोजां पारफरमेन्स होनानै बे ओनसोलाव गोबां गथ'फोरखौ मोजां शिक्षा होनानै दैथायहरबाय गुबुन गुबुन कलेजाव इन्जिनियार डक्टरफोरबो फरायहैनाय गथ'फोर बिनि बे स्कुलनिफ्रायनो जानानै जोंनि स्कुला गावहानो कड नाम्बार दंखायो इउडाइसबो दंखायो बियो मोनसे रिकगनाइज प्राइभेट स्कुल जोंनि स्कुलनिफ्रायनो रेजिस्ट्रेसन जायो आरो जोंनि स्कुलनि थ्रुयैनो पाटगाव सेन्टारनि थ्रुयै परिखाखौ होयो स्टुडेन्टफोरा डिस्टिंसन स्टारफोरबो लाखिनो जोंहा बे बोसोराव डिस्टिंसन सासे मोनदों सिगांबो मोनबोखादों देग्लाय सासे मोननो हादों डिस्टिंसन बेनिफ्राय स्टार 12 जन मोनदों बेनिफ्राय फार्स्ट डिभिसनाथ' 55 जाहैबाय जायखुनु मोजां रिजाल्ट जादों आरो जोंनि गार्जेनफ्रा सन्तुष्ट जादों आरो देग्लाय लानाय फरायसानि मुंखौ बुंनो हागोन नामा डिस्टिंसन लानाय फरायसुलिनि मुङा दुलुरानि ब्रह्म बिसमुरिनि डिस्टिंसन आङो 2013 मायथाइयाव बे स्कुलखौ फसंनाय होननानै मिथिदों आरो 2018 मायथाइनिफ्रायनो आं बे स्कुलाव प्रेसिडेन्ट हिसाबै बिथांमोनजों खामानि मावफागासिनो दङ दा बे हिसाबै आङो बे स्कुलनि थासारि आरो फोरोंनाय बा बिदिनो गथ'फोरनि पास आउट जानायखौ आङो प्रेक्टिकेलि मोनबाय थादों माने बोसोरफ्रोमबो जोंनि पास जानाय स्टुडेन्टनि हारा माने बारायबाय थायो आरो साबसिननिफ्राय साबसिन स्टुडेन्ट ओंखारबाय थायो आरो खोब बाख्नायथाव बाथ्राया जाहैबाय बियो एकदम माने जोंनि मोनसे गोग्लैसोनाय मोनसे एरियायाव सारा जोंना डाइरेक्टरा बेयाव सिन्था खालामनानै फरायसालि फसंजेननायनिफ्राय दिनैसिम अल आसामाव खनथाम रेकर्ड जाबाय बे फरायसालिया आरो मोनसे खोथाखौ आङो आरो साबसिन मोनबावदों जे थांनाय 2000 मायथाइयाव जेब्ला आङो बाव प्रेसिडेन्टमोन बे समावनो 2000 मायथाइयाव बर' आयदायाव दा जोंनि गोबांथार रायजो राजाया बा बर' मिडियामनि बा बर'फोरा मोनसे खोथाखौ इंलिस मिडियाम फरायनानै जोंनि बर'खौ नेग्लेक्ट खालामबाय माब्लाय बे खोथाखौ सरसा खालामबाय थानायखौ नुनाय जायो आरो दा बे हिसाबै बे जिनिसा मालाबाबो मिडियामा मेटार नङा सोलोंथाइ लानायाव मिडियामा मालाबाबो मेटार जानो हाया दा बे हिसाबै मोनसे एग्जाम्पल हिसाबै आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों जे थांनाय 2000 मायथाइयावहाय बे फरायसालिनिफ्राय इंलिस मिडियाम फरायसालिब्लाबो 99% थामहिनबा 99% बर' आयदायाव मार्क लानानै बा नम्बर लानानै बे सासे स्टुडेन्टआ अल आसामाव रेकर्ड बेबादि मोनसे थांनाय 2000 मायथाइयाव बे खोब गोजोनथाव बाथ्रा बेखौनो आङो मेसेज होदों आरो लोगोसे एबारनि जेनाखि मेट्रिक पास 2024नि बेवहाय सासे डिस्टिंसन मोनदों आरो 12 जना जाहैबाय स्टार मार्क मोनदों दा बेवहाय थार्ड डिभिसन आरो फेल गैया फार्स्ट डिभिसनाव 55 गासैहाय 62 जन गथ'फ्रा बाव एफियार जादोंमोन बा एग्जामखौ लिरदोंमोन दा बेनि गेजेरावहाय 55 फार्स्ट डिभिसन सासे डिस्टिंसन
ओमफ्राय 52 सरि जायाखिसै बियो माने एसे एडिट खालामदों उनावहाय 62 बा 62 दा बेनि गेजेरावहाय माने 52 फार्स्ट डिभिसन बेनिफ्राय 7 साया बा 7 जना सेकेन्ड डिभिसन खिन्थु बाव थार्ड गैया फेलबो गैया आरो 100% साक्सेस आरो दा बे खोब गोजोनथाव बाथ्रा आरो दा बेखौ लानानै दिनै बाहाय जोङो फरायसाफोरखौ थुलुंगानाय हिसाबै जोङो बाहाय बिथांमोनखौ जोङो कंग्रेचुलेसन होनाय साबायखर बावनाय आरो बरायनाय बे हाबाफारिखौ दिनै बाहाय गाजा गोमजायै खुंनाय जादों फरायसालिनि अथ'रिटिया दा बेवहाय आंबो सासे बे फरायसालिनि प्रेसिडेन्ट हिसाबै बाहागो लानानै खोब गोजोननाय मोजां मोननायखौ जासिहरदों आरो